फाइनली जोंनि थाखाय मोनसे रंजानायनि सान थांनाय 10 बोसोरनि उनाव दिनै जोङो नैबे इलेक्शननि गेजेरजों कुसुगाव समष्टिखौ बिटिआरनि आखायाव जों लाबोफिननो हाबाय। बिटिआरनि आखाइनिफ्राय गलांनायनि उनाव बिटिसि ओनसोलनि नैबे समष्टिया जोबोद गाज्रि अबस्थायाव दंमोन। जौगाखांनायनि जेबो खामानि जायाखै आरो रायजो राजाफ्रा जेबो खाबु मोनाखै। रायजो राजाफोरखौ बिराद अननाय लानानै गासैबो बिथांमोननि खाबुनिफ्राय गोजानाव दोननाय जादों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरैहाय सरकार सालायनाय जायफोर हान्जा बे हान्जाफोरनि फारसे बिथांमोनहा गोबां फोथायनाय दंमोन, गाज्रि दंमोन आरो बेखौनो बोरैहाय नैबे बिसायख'थियाव बिथांमोनहा फुरायै गावसोरनि गाज्रि मोननायखौ होखारथारनानै बेनि हेंथायै भट होदों आरो बिटिआरनि जानानै रायजो राजाफोरा आशीर्बाद होदों। जायनि थाखाय जोंनि बिटिआरआ नैबे कुसुगाव समष्टियाव थांनाय 10 बोसोराव जोंनि आखायाव दंमोनब्लाबो बेखौ लाखिनो हायाखैमोन, गोमाना दंमोन। बेखौ दिनै गोदानै जोंनि आखायाव गथायना होफिननो हाबाय। बेनि थाखाय कुसुगाव ओनसोलनि समष्टि गासै आइ आफा रायजो राजाफोर दिनै देरहासारनायनि मुङाव मोनसे रंजानाय, मोनसे बिजय बार्ता पालन खालामदों। आं कुसुगाव समष्टिबासि जोंनि गासैबो जाथि जनगोष्ठि हारि माहारिनि रायजो राजाफोरखौ थोजासे साबायखर होगोन, थोजासे बिथांमोनखौ धन्यबाद होगोन जे बिथांमोनहा खौसेयै गोरोबलायनानै ज' खामानि मावनायनि थाखायनो दिनै जोङो गोमानानै थानाय कुसुगाव समष्टिखौ जोंनि आखायाव लाबोफिननो हाबाय। बे कुसुगाव समष्टि रायजो राजाफोरनि मोनसे गिदिर देरहासारनाय आरो बे देरहासारनायखौ जों अरायबो आखायाव हमथानानै दोननो थाखाय जों नाजाबाय थागोन। आरो आङो बेजों लोगोसे कुसुगाव समष्टि बायदि गोबां जोंहा जोंनि बिटिसि समष्टिफोर दं। बे समष्टिफ्राबो दिनै बिटिआर हान्जाखौ जोंनि बिटिसिनि आइ आफा रायजो राजाफ्रा गोबां बरियाय देरहासार खालामबाय। बिटिआरनि सायाव बिसास आरो फोथायनायखौ लाखिनानै सरकार बानायनायनि जे खाबु होबाय, बेनि थाखाय सारा बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि फारसे आंनि खर' गंग्लायै सिबिनाय आरो साबायखरखौ आं जासिहरो।